दिनै 20 डिसेम्बर, दिनैनिफ्राय लानानै गाबोनसिम जोंहा जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय 2 नं खाग्राबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जों गाजा गोमजायै मेहेर गोनाङै आरो माने मोजां रोखोमै जोङो जोंनि जथुम्माखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। दिनैहाय बिनिनो गिबि साननि हाबाफारि हिसाबै जोंहा बड'फानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावनाय सिबिनाय, बेनि उनाव जोङो गाहाय दरखं बेखेवनायजों लोगोसे जोंनि गाहाय सायनासालि, जोंनि डिलिगेट न'ब्लां, जोंनि गासै डिलिगेट हाउसजों लोगोसे डिलिगेट बादा, भलान्टियार्स बादा, जोंनि जामुंसालि गासैखौबो जोङो बेखेवजोबनो हाबाय। भलिबल गेलेग्रा थावनि जों बेखेवनो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि जेसेबां माने आलासि जिरायग्रायानो जा, जोंनि जेसेबां बेखेवनांगौ हाबाफारि दंमोन जों बेखेवनानै लानो हाबाय। जोंनि ओनसोलनि मानगोनां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै आरो बिथांमोननि आखाइजोंनो जोङो दिनै बेखेवनानै लानो हाबाय। आरो बिथांमोननि बेखेवनायनि गेजेरजों जोंनि हाबाफारिया मोजां जागोन आं मिजिं थिदों। आरो आनान गसायाबो जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंनायाव हेफाजाब खालामहरथों, आं बेखौ आर'ज गाबहरबाय। दा जोंहा हाबाफारि बायदियै जोंनि गेलेमु बादायलायनाया दान्दिसे समनि उनावनो जागायसिगोन, बेखौ दिनैनो लानाय जादों। बेवहाय माने इन्टार इउनिट भलिबल बादायनाय आरो काबादि बादायनाय जोङो लादों। लोगोसे बिनि उनाव जोङो 12:30 रिंगायाव सानजौफुनि 12:30 रिंगायाव जोंहा थुनलाइयारि बादायनाय जोंहा हाबाफारि दङ। आरो बेवहाय बाहागो लागोन जोंहा मोनफ्रोमबो दालाइसा आफादनिफ्राय आरो कलेज इउनिभारसिटिनिफ्राय जोंना फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लानो थाखाय थाग थियारि जाबाय थादों। दा बिथांमोननिसिम आं गिबि माने गाहाम हामलायनाय बावहरग्रोदों, जाहाथे देरहासार जानो हायो। दा बेजों लोगोसे जोंहा गाबोननि हाबाफारि बायदियै जोंहा फुंबिलि समाव जोङो फुंनि आर'ज जों खालामनायनि उनाव आफादनि फिरफिला जोङो बिरहोगोन आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लं खाम्फायाव जोङो आलारि बाथि फोजोंनानै जोङो सिबिगोन। बिनि उनाव जोङो आबादारिफोरजों जर'खायै जोङो आबाद मावनायनि सायाव सावरायनायनि मोनसे जथुमनाय जोङो लादों। आरो बेयाव फुंखा आलासि महरै जों हांख्रायहरदों जोंहा चिरां जिल्ला एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि अफिसार जोंहा ADO सार फैगोन बेवहाय। बेजों लोगोसे जोंनि दावगाफुनाय आबादारिफोर बेयाव बाहागो लागोन। जोंहा पुर्नकान्त बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो जोंनि ओनसोलनिनो सासे एकदम दावगाफुथारनाय आबादारि अमर सिं बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो बिथांमोना आबाद मावनायनि गेजेरजों गावखौ बोरै सुंथानो हादों बेखौ मोजाङै फोरमायगोन। आरो जोंनि आबादारिफोरखौ माने मोनसे एनकारेज लाबोगोन बिथांमोना, बेखौ जों मिजिं थिदों। आरो बे हाबाफारियाव आङो बाहागो लाजानो लुगैदों जोंनि ओनसोलनि गासै, जिहेथु जोंनि ओनसोला आबादजोंनो माने आबाद मावनायजोंनो साग्लोबसारजानाय ओनसोल, जोंनि जिउ खांनायनि राहायाबो आबाद मावनायनि गेजेरजोंनो, ओंखायनो जोंनि ओनसोला आबादनिनो मोनसे फोथार होनजायो। दा जोंनि ओनसोलाव नाथाय आबाद मावनायनि जे जावरिखांनाय बे एसे खम जानानै दङ। बेखौ जाहाथे जोङो मोजां मोनसे फरजायाव लाबोनो हायो, बेनि थाखायनो जों सावरायनाय हाबाफारिखौ लादों। ओंखायनो साफ्रोम जोंनि आबादारि आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ आं बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय दख'रा आफादनि जानानै गुरैयै खावलायहरबाय। आरो बेनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेद दिपेन बर' बिथाङानो बाहागो लाफैगोन। दा बिथाङा गोबां बाथ्रा जोंनि बर' समाजनि माने सोलिनाय जाथायफोर, जोंनि थासारिफोर आरो बर' हारिनि जे इयुननि लामा हान्थिनांगौनि बाथ्रा, गोबां जोंनि समाजाव जाफ्लायबाय थानाय जेंना जेंगोना बेफोरखौ माने सुस्रांलांनांगौनि, जोङो मोजां फारसे थांनांगौनि जे बाथ्राफोर बेखौ लानानै बिथाङा गेवलां मेलाव बिबुंथि लाखिफैगोन। बेनिखायनो आं खावलायगोन माने जोंनि ओनसोलनि गासै आइ आफा रायजो राजा बिथांमोना जाहाथे धोरोम खोरोम जेबो हानजा बासिलाया लाबानो बेवहाय माने बयबो लैहोर लैहोर फैनानै मेहेर गोनाङै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन आं मिजिं थिदों। आरो आं खावलायहरदों जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै गासिबो जाहाथे बे हाबाफारिखौ मदद खालामो, जाफुंसारनायाव मदद खालामो, बयबो बाहागो लानायनि गेजेरजों आं बेखिनिखौ गुरैयै खावलायहरदों। आरो मोनाबिलि समाव जोंहा जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि मुङै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा देंखोमु 1 2 3 मेथाइ खननाय बादायनाय बे हाबाफारिखौ लायो। आरो जों दख'रायाबो जों दख'रा हिसाबै बेखौ लादों, हाबाफारि लादों। जोंहाबो बादायहोनानै जोंबो देरहासारनाय 3खौ जिल्लायाव बादायहोहैनांगौ, बे हिसाबै जोङो लादों। बेयावबो खालि बादायारिल' नङा, जों गुबुन गुबुन आर्टिस्टफोर जोंहा बेवहाय आलासि महरैनो गसाइ दैमारि बिथाङा मुंदांखा। देंखोगिरि बिथांखौ जों आलासि महरै बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायहरदों आरो बिथाङा बेयाव देंखोबो रोजाबलांगोन। लोगोसे जोंहा जोंनि ओनसोलनि जाखांफुनाय देंखोगिरिफोर बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो माखासे मुंदांखा देंखोगिरिफ्राबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो मोजां मोजां मोसाग्रा जोंनि लाइमोनफोर बेवहाय बाहागो लानो थाखाय थाग थियारि जादों। ओंखायनो खोब मेहेर गोनां जागोन, खोब गाजा गोमजा जागोन, खोब माने रंजा बाजा जागोन। बे हाबाफारियावबो जाहाथे जोंनि हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा बिथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौबो थुलुंगा खांहोफैयो आरो मोनसे जावरिखांनाय दिन्थिफैयो। आं बेखिनिखौ।